खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। बे समाव हाग्रामा महिलारी बिथां सायाव गोख्रों फिननाय आरो हाग्रामा महिलारी बिथां सायाव गोख्रों फिननाय होदोंदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों एबा फिननाय होदोंदि हाग्रामा महिलारी बिथांनि लुबैनाय बायदि जौ जुवा नांलाय खमलायनाय एबा हिंसायारिनि गाइखेरखौ जों होनो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नाथाय जोंनिफ्राय जा गाइखेर ओंखारगोन बै गाइखेरानो जाबाय खौसेथि, गोजोन खौसेथि आरो जौगानाय। गोजोन आरो खौसेथिनि जौगानायसो गाइखेर मोननो हागोन जोंनिफ्राय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि हाग्रामा महिलारी बिथाङा बे समाव सिडली बियाबाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलाव गोबां मानि राजखान्थि बिथांनि दान्थे बिदान्थि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों, जेराव चन्दन ब्रह्म बिथांनि सायावबो गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ गाराखै। लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ लानानै सासे एबा मोसौ गायजों एबा गाइखेर होनाय मोसौजों रुजुदों हाग्रामा महिलारी बिथाङा आरो बेखौ रिजायनानै रिप्लाइ होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो प्रमद बर' बिथाङा रोखायै फिननाय होदोंदि आथिखालनि सरकाराव जा गाइखेर ओंखारगोन बै गाइखेरानो जाहैबाय गोजोन खौसेथि आरो जौगानायल'। नाथाय हाग्रामा महिलारिया जुदि बिटिआर ओनसोलाव हिंसायारि गावजों गाव इनाय बानाय खालामलायनाय नायनो बानाय जौ जुवानि गाइखेर होनो सानदोंब्ला जों आथिखाल एबा जोंनिफ्राय बे गाइखेरखौ होनो हानाय नङा। जोंनिफ्राय गोजोन आरो खौसेथिनि गाइखेरसो होनो हागोन होननानै बाथ्रा बुंदों बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जेब्ला हाग्रामा महिलारी बिथाङा गाइखेर होनायनि बाथ्रा बुंदों आरो बे गाइखेर होनायनि बाथ्रायाव गोख्रों रिप्लाइ होदों हाग्रामा महिलारी बिथांनिसिम आरो माबायदि गोख्रों रिप्लाइ होदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। दा हाग्रामा महिलारी बिथांनि गाइखेराबा माखौ होनो आरो जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा माखौ गाइखेर बुंदों बेखौथ' बुजिनो गोनां जागोन। दा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे जाय मोजां खामानि मावनो हायो, गोजोन लाबोनो हायो, रैखाथि लाबोनो हायो, जौगानाय लाबोनो हायो, बेखौनो बिथाङा गाइखेर होनो हानाय होननानै बुंदों। दा हाग्रामा महिलारी बिथाङा जुदि सानदोंब्ला हिंसा खालामनो हानाय, जौ जुवा होग्रा बा नांलाय खमलाय खालामग्रा, जाख्ल'ग्रा बेफोरखौ जुदि गाइखेर होग्रा होनना सानदोंबा अब्लाथ' जों बे गाइखेरखौ होनो हानाय नङा। जोंनिफ्राय गाइखेरा बेनो मोनगोन जे गोजोन, जौगानाय, खौसेथि बे गासैखौबो मोनगोन।